बर' फिसाफोरा आलाय सिलाय गावनि जायगाखौ गारनानै गुबुनाव हाबा मावनो थांनाया सासे गोमाबावबाय। मा मावगोन मा खालामगोन बर' फिसाफोरा गुबुन फारसे गावनि नखरखौ फोथांना लाखिनो गोबां हाबा मावहैयो। नाथाय गोबाङानो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। दिनैबो बेबायदिनो आलाय सिलाय नुहुरस'यै मोनहास'यै जायगा गुबुन रायजोआव नखर सालायनो राहा गोथे जानाय बायदि मोनना हाबा मावनो थांनाय सासे बर' फिसाया गोमानानै दं। अदालगुरि जिल्ला रौता दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय दैगला गामिनि रामेश्वर ब्रह्मआ बेंगालराव खामानि मावहैनो थांनाया गोमानानैसो दंहैयो। मिथिहोनाय बायदिब्ला न'निफ्राय थांनाय 1 आगस्ट खालारखालि ओंखारलांदोंमोन। बेबायदिनो 2 आगस्ट खालारखालि रङिया रेलवे स्टेशननिफ्राय गाखोनानै 4 आगस्ट खालारखालि मोनाबिलि समाव व्हाइटफिल्ड रेलवे स्टेशनाव ओंखारहैयो। बेवहायनो आन्दायनानै रामेश्वर ब्रह्मआ गोमानानै दं। बिनिखायनो बेंगालराव थाहैनाय गासैबो बर' सुबुंफोरनिसिम रामेश्वर ब्रह्मखौ बहाबाफोर नुयोब्ला लाखिनानै दोननानै 6381701318 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्ट खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।